गुड मर्निं लोगोफोर दिनै मैया मोनसे निउसाव मोनसे एक्सन टिभि बिथांमोननि मोनसे खोथा होनाय जादों। बिथाङा बुंदों गबिन्द दाखालि जिहेतु बिथाङा बुंदोंमोन जे 4 लाखनि थाखाय नाङाखैबा जों मानि थाखाय नांदों ना बिनि खोथाखौ लानानै बुंदों आरोखि। किन्तु जोङो 4 लाखनि थाखाय रावबो नाङाखै बेखौ बर' रायजो राजा गासैबो मिथिखायो आरो आं बुंलायनांगौ दरखार गैया। आरोबाव बिखौ फिन आरोबाव दिनै बुंफिननांगौ दरखार गैया। समस्त बर' रायजो राजाया मोनथिजोबगौ आरो बिथांमोनाबो 4 लाखनि थाखाय खस्थ' खालामनाङाखै। आरो बिथाङा बुंबावदों मा गबिन्द बिथांखौ जेरैबायदि बिथाङा होनबावदों जायहा आफादखौ सोखावनानै थांनाय। आरे फंबाय आं नोंखौ फंबायसो लिंगोन। माब्रैनि आफादखौ सोर सोखावदों? नों सोखावदों ना आं सोखावदों ना गथ'फोरा सोखावदों? फाग्ला खोथा होनो बेखौ सोरबा गबिन्दबो नङा मोनथिबाय, सोरबाया रन्जन दैमारियाबो नङा, सोरबा धीरेन बर' नङा। बावहाय लिडारफोरखौ बुंनांगौ दरखार गैया मोनथिबाय। इन्डिया गभर्नमेन्टआनो बेखौ पलिसि दङ बिदि सोखावनो हानायनि मोनथिबाय। बिसोरा दिनैहाय लाब जादों, बेनिफिट जादों। सोरबा गभर्नमेन्टआ सोरबा सरकारा लाब जादों। नों आंहा जेबो बेनिफिट गैया मोनथिबाय, जेबो लाब जायाखै। NDFB हिसाबै नोंबो लाब जायाखै आंबो लाब जायाखै। बावहाय सोरबा गथ'फोरखौ दाय होबा जानाय नङा। गथ'फोरा दिनै सोखावदों नामा? सोखावनो होननानै सोखावदों नामा बिसोरो? आं बेखौसो सोंनो लुबैदों नोंनाव। NDFB गथ'फोरा सोद्रोमाफोरा माबोरै सोखावदों होननानै बुंदों? बिनि मा फोरमान दं नोंनावहाय? NDFBआ जे सोखावदों। दिनै गबिन्द बिथांखौ जों बुंनायाव मिडियायाव होसिख्रावनायखाय नोंनि देहायाव नांदों नामा? दिनै गबिन्द बिथांखौ जों सारबो होनगोन, सेलुटबो होयो, सनमानबो होयो। बिथाङा जि सेक्रिफाइस खालामदों, धेमालि सेक्रिफाइस खालामाखै बिबो। बेनि सेक्रिफाइसखौ जों सनमान होयो। किन्तु बिनि खोथा बुंनाया मा? जों बिनि 4 लाखनि थाखाय एफाराब जों थैथाबदोंमोन नामा? एफाराब थैथाबनाय थिगासे 4 लाखनि थाखाय थैथाबदोंब्ला किन्तु मा होननानै बुङो? बै पाब्लिकफोरा दिनैहाय सानसे समाव 97नि बाथ्राखौ होनगोन आं। 97आव सासे पाब्लिकआ बाक्सानि जादों बे जाथाया। बाक्सायाव सासे उत्तर गलबेरा होनाय गामियावहाय सासे लक्षी होननाय सासे दङ पाब्लिक। बिनि आथिंखौ नोंथाङा थांनानै नायहै, नों नुहैगोन गाजोलजों दोजादों। हयथ'बा नों नुवाखै जानो हागौ बिखौ। आं नुबोदों बिनि आथिङा मा अबस्था। न'आव थानो हायि जादों बियो आफादनि खामानि मावनानै। किन्तु दिनै बियो मा मोनदों? आं एगजामपोल बेखौल' होदों। आरो बेफोरबायदि गोबां बर' रायजो राजाफोर दङ। बिसोरो मा मोनदों? पाब्लिकफोरा नों देराव थानाय समावहाय माइरं बानानै हैदों रायजो राजाफ्रा। नों जायनि न'आव ओंखाम जाफैदों बिफोरो बुख्रेब जादों। बिसोरो 4 लाख मोनदों ना माबा मोनसे मोनफेरदों? सोरबाया स्टुडेन्टफोरानो स्कुलाव थांनो हाद्लायि जादों बुजानायनि सर्टआवहाय, बा सोरबा गोबाङानो बुजादों। हिसाबै नोङो मा हिसाबै बे खोथाखौ होनदों? नंगौब्रा नोंनि खोथाखौ जों मानिदों। किन्तु दिनै गबिन्द बिथाङा गावनि स्पस्ट खोथाखौनो होननानै लादों। मिडियानि गेजेराव थब्लंनो खोथाखौ बुंनानै होदों। मानो बेफोरबायदि बे एंगेलाव बुङालाफानो गुबुन एंगेलाव बुंनो हायामोन नामा? बियो? खिन्थु खमसे खम गुबुन एंगेलाव बुंनो हायोब्रा। गुबुन लाइनाव बुंनो हानायनि मोनसे लाइन दङना। बिथाङाथ' पलिटिसियान। दिनैहाय खोथाफोरखौ नोंसोरो पलिटिक्सआ माबा खालामलांनो नागिरबाय थादों। किन्तु जों बिदि नङा जे सोरबा UPPLनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थायो बिसोरो। बे नङा। दा गाबोननो BPF सरकार फै बिखौबो जों बुंगोन मिथिबाय। 17 बोसोराव बिसोरबो दिनै जों NDFBनि थाखाय माखासे खामानिखौ मावना होआखै आं बेखौबो बुंगोन मिथिबाय। नोंसोर सानदोंमोन नामा जे बिसोरो सब समाय UPPLनि एगेन्स्टआव खोथा बुङो? दिनै 17 बोसोराव बिसोरो मा मावबोदों? रन्जन दैमारिया दिनैहाय क'क्राझाराव जेला मिथिङाव गोरा खोथा होननानै बुङो, अब्लानि साननैनि उनावनो थ्रोब सोफिनानै दोनदों। दिनै बेफोरखौबो जों बुंगोन। किन्तु सम लानानै फैगोन। जेला बिसोर सरकाराव फैगोन अब्लाना नायदो आंखौबो आं बुंगोन। दा जाय सरकार दङ बिसोरखौबो आं बुंगोन। किन्तु सम लानानै बुंगोन। जानला मोनला समाव जानला मोनला खोथा होनाथ' जोङो। किन्तु दिनै अखा हादै बिथाङाबो बुंदों। बिथांनि खोथा बुंनायाथ' मा जिबौबो थैया लावथिबो बाया।
जेराव मोजां बावहायनो थ्रोब बिदिसो खोथाखौ बुंनायखौ नुदों। बिथाङाबो मिथिगौ 4 लाखआ मोनजोब्बाय होननानै। बिथाङा बुंदों फेक्सन वाइसआव साइड फारसेल' लानानै खोथाखौ होनलांदों। जोंबो स्टाडि खालामदों अखा दैनि खोथाखौ, आंबो खालामदों, नायदों, खोनासंदों बहुतबार, मिथिबाय। दिनै नोंथांमोना जेरैबायदि खोथा होननानै बुंदों जों आफादखौ जों सोखावाखै, आं बेखौ आं स्पस्ट' खोथाखौ होननानै बुंदों। बेक्तिगत हिसाबै रावबो उन्दै गथ'फ्रा आरो बेखौ रायजो राजायाबो मिथिगौ जे उन्दै गथ'फ्रा बा लिडारनि गाहायाव थाग्राफोरा मालाबाबो आफादखौ सोखावाखै। जों आफादखौ सोखावाखै जोङो, मिथिबाय। नोङो जेरैबायदि खोथाखौनो आफाद सोखावग्रा, हो, बेफोरबायदि नङा खोथाया। जों आफाद सोखावाखै। आं नामखौबो बुंला, रावनिबो खोथाखौबो नामखौबो बुंनो थांला आङो। दिनै 4 लाखनि खोथायाव जोङो एथ'राब लासिंसिं जादों। गोबां मानसियानो थैदोंथ'। दिनै बहुद मानसि ओरैहाय गसाइगावनि खोथाखौ, नोंबोथ' गसाइगावथिंजाय थानानै फैनाय मानसि दं, मेरला मानसि बुजानाय दं। बिसोरो मा मोनदों, मा होनो हादों बिसोरनो, हो? सोरबा सोरबा न'आवनो थानो हाद्लायै जादों, मोजां लेखा फरायनो मोनाखै, सोरबा सोरबा मोजां सान्थि मोनाखै। दाथ' दे थिगासे एकर्ड जाबोदों, सान्थि पिस एकर्ड जादों। दा साननैसो एसे मोजां जानो हमदों, दा एसे एनै मोजाङै थानो मोनदों। गोदोथ' बे बोथोर गैयामोन ना, बेफोरबायदि नङामोन ना। थ' नोंनि जिखिनि खोथा बुंदों आं बेखौ, नोंथाङा जिखिनि मिडियायाव खोथाखौ होननानै बुंदों आं मोजां मोनाखै, आं साबजानायबो मोनाखै। बेखौ जायहा बेबायदि 4 लाखनि थाखाय नांदोंबा नांदों, आं बेखौ बुंनो थाङा। 4 लाखनि थाखाय नांदोंबा बिथाङा मोनदोंबो जानो हागौ। दिनै 4 लाख मोनि सोरबायाबोथ' दङ ना। दिनै 4 लाखनि खोथाखौलाय मानोथो बुंखांबाय थानांगौ दरखार दङब्रा। दिनै बे गबिन्द लिडार एफा गिदिर बियो लिडार, डिपुटि चिफब्रा, जों मानिदों बेखौ। समस्त बर' रायजो राजाया बिनि सायावबो थायो, माखासे दायथ' दङ बिनियावबो। बिदि बुंखांनायनि उनाव साननैनि उनावहाय मोजांनो सनस्लिबबाथ' जानाय नङा ना। बिनि उनाव सोरबा सासेयाबोथ' बिथाङानो सरि बिबावाखै, बिथाङानो क्षमा बिबावाखै। रायजो राजानि सिगाङाव क्षमा बिबावनांगौब्रा। दिनैहाय सोरबा सासेयासो बिबाथ' जानाय नङाना। जाय बुंदों आं गोरोन्थि मावदोंबा सरि, आं आं भुल बुंफ्लांबाय, आंखौ निमाहा हो, बुंनो मानो हाया? आं बिनानै लागोन, आं माबा मोनसे मावदोंब्ला। स' लोगोफोर, आं गोबां भिडिअ खालामला आरो गोबां खोथाबो होनला। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। गोजोन्थों।